अभी हम चलाने वाले KTM Duke 200 BS6 मोटोब्लॉग खालामनो बार गोसोलै माने GoProआनो गैया मारै खालामनो Good morning. Welcome back to my YouTube channel Rairup Vlogs. गोबां गोबाव जाबाय भिडिअ बानायो आरोना दिनै सानबाय दिनै भिडिअ बानायनो होननानै दिनैनि कन्टेन्टआ जागोन आरो माबा गुवाहाटीयाव थांगोन आरो जों आं लोगो लाइनाव दंखायो आरो नैबे रेडि जागासिनो गुवाहाटीयाव थांनो नोंसोरखौ मोजाङै देखायनोसै खाथियाव जाबाय थांदों ayo motovlog बानायनोबो आंनिया माबा गैया GoPro गैया मा खालामनो मबाइलजों एसे सुट खालामनांसिगोन नांगोन ना दुखिया गथ' नालाय ओमफ्राय नै गाइस जों दा थांगासिनो दङ आरोना गुवाहाटी माने गुवाहाटीयाव थांनो होनना सानबाय आरोना दिनै गोबां समनिफ्राय थांनो होनना सानबाय थादोंमोन आरोना दिनै फाइनालि थांनो समाय मोनहरबाय आरो ओमफ्राय आं मोनसे गोसोखांबाय दै दा नोंथांमोना मोनगोन ना मोनाखैथाय माने क्लास 5 ना 6 आव दंमोनलै सिगां जोंनि कमेयाव रायथाइ मोनसे दंमोन आरोना हाजोआव बेरायनो थांनाय माने रायथायाव दङ आरो ओमफ्राय माबा गोजा सौदि आरबनिफ्राय मक्कानिफ्राय फुवासे हालाब जानायनो बियो हाजोआव माबा बानायदोंमोन मस्जिदखौ बानायदोंमोन आरो ओंखायनो फुवा मक्का खालामदों बायदि आरोना हिस्ट'रि दाबो बाय एसे गोसोआव दङ आरो ओमफ्राय जों दा नै जि जायगाथिं थांदों बिथिं माने बर' गामि गोजा आरोना बर' गोजा दङ इसा सोलिजादों आरो इमान फिथुरथिंबो बर' गामि दङ आरो होननानै बर' गामि गोजा आरो इखिनिया नै पाहार जिं नोंथांमोना फैबा नुगोन years later. ओमफ्राय गाइस नै जों फैबाय आरोना गुवाहाटीनि गेटखौ बेनि लोगो हाजोनिया नैबेनो आरोना मेन गेटआ ओमफ्राय बिथिं थांनांगौ आरो ओमफ्राय जों दा नै पाहार गाखोबाय माने गेटनिफ्रायनो पाहार जायो आरोना माने मन्दिरा पाहार सायावसो नालाय ओंखायनो पाहार सा आरोना लामाफोरा जिग जेग तामान गिद आरो बे हाजो गुवाहाटीयाव ना एकदमबारे सानना दोनबाय थायोमोन आरोना फैगोन होननानै माब्लाबानो सानना दोनबाय थादोंमोन ओमफ्राय फाइनालि दिनै सम मोनहरबाय आरो माने जोंनि खाथियावनो आरो बारा गोजान जाया 19 किल'मिटार जों माने आमिनगावआव थायो नालाय हाजो सकआव बारा गोजान जाया आरो ओंखायनो फैबाय आरो दिनै अखा हाबायलै अखा हाबाय लागायगासिनो अखायानो थांनो बारला पापि अखायाबो जों मोनफैनाय लोगोसे हाना होलायबायलै अखा हागोन होनना सानदोंमोन आरोना दहायनो ओमफ्राय खोमसि जादोंमोन ओमफ्राय फाइनालि अखा मारबाय आंनि जन्था गोदाना सिजुंबाय गाबनो ओंखारबाय आङो दाख्लै बयलाव बायदोंमोन जन्था गोदान अखायानो गानो रोंला साला है क्या बारिश दे रहा है यार ओमफ्राय फाइनालि मोनफैबाय जों नै गुवाहाटीया बेनो आरो जों माने सिगाङाव थांदों आरोना आं माने सिगां मा होनो हिन्दुफोरनिसो सानदोंमोन आरो मन्दिरखौ माने ओमफ्राय बेयाव फैना नायबाथाय मुस्लिमफोरनिसो आरो ओमफ्राय बोरैबाबो नाङो ना हाबनो हाबफेरि मन्दिरफोराव ओंखायनो हाबदे आरोना ओरैनो गेटआवल'सो फैबाय आरो ओमफ्राय थांफिननोसै दा गाहायाव बन्दुलाफोरदो थ' गाइस जों दा नै सानिफ्राय फैफिनबाय आरोना सायाव मोननाय लोगो मार अखा आरोलै अखा हानानै 2 घन्टासो टाइमा जोंनिया ओरैनो लस जादों ओमफ्राय अखाया दाबो फ्रिदों थेवबाबो फैबाय जों गाहायाव फैनानै ओमफ्राय मोननैसो फट' लानो होननानै फैबाय आरो गाहायथिं हाजो सानिफ्राय भिउफोरा जा हिटलै फट' साफायनो मा हिट जाखायो ओमफ्राय गासिनो फैलायबाय जोंहा फट' साफायखांनानै मोननैसो
आंनिया लोगोआ फट' साफायनो रोंथारालै जि हामा हामा फट' साफायो गावनिखौ जि मोजां मोजां साफायनायो गावखौ साफायनो रोङा खोमसि खोमसि साफायनाय माबा मोखांखौनो फकास खालामा अखा सिजाजोब्बाय गासिबो ब्लगखौनो बानायनो हायाखै अखा सिनानै दै अखा सिजोब्बाय अखाया अखा हाबाय थादों दाबो ब्लगानो जादिया अखा सिजानानै ओमफ्राय गाइखेर बायबाय थादों बिसोरो साहा लोंनो गाइखेर बायदों रुमाव ब्लगखौनो बानायनो हादिया लोगोफोर मोजां अखा हानानै सेस जाबाय गस्लायानो सिजोब्बाय अभी हम चलाने वाले KTM Duke 200 BS6 गाइस भिडिअ मोजां बानायनो हादिया दिनै अखा हानानै सेस जाजोब्बाय माने ब्लग बानायनो माने ओरैबायसा अखा हानानै माने नै गस्लाफोरा सिजोबदों नोंथांमोना नै दाबो अखाफोरा नै दाबो अखा सिदों ओमफ्राय दा थांफिननांसिगोन आरो जों रुमाव ना माब्ला लानो हागोनब्रा बिदि नै मालायनि माने Duke 200 BS6 आव ब्लग खालामबाय आङो मट'ब्लग खालामनोबा आरो गोसोलै माने ग'प्र'आनो गैया मारै खालामनो एक्सन केमेरा थानायबा बानायगौमोन आङो मा खालामनो आरो दुखिया न'खरनि फिसाला उनाव बोरैबाफोर साख्रि कम्पानिफोराव मावबाथाय बायसिगोन आरो मट'ब्लग खालामनो ग'प्र' ना मा होनो ओमफ्राय गाइस माने अखा हानानै माने माबायाव ओजा हाजो मुखायाव माने भिडिअखौनो मोजां बानायनो हादिया आरो नै दाबो जों अखा हाबा माने फैबाय आरो नै अखा सिजोबदो फुरा अखा गोसा हाना होदों मोननै लोगो ओमफ्राय ब्लगखौनो मोजां बानायनो हादिया ओमफ्राय दा थांगासिनो मालायनो माला रायलायनो माला जोंहालाय माब्ला हागोनलै बोरै थिखांना लांनो सिख्लाखौ ओइ खार सैमा साला बे सैमाफोरा मा डिस्टार्ब होयो आरोना लामाफोराव बिसोरलाय बिसोरनि थाखायनो माथो बिदि जायो मानसिफोरा ओमफ्राय दा जों थांफिनदो लोगोलानि न'आव आरोना बेखौ दोननायनिफ्राय जों रुमाव थांफिनसिगोन आरो 2 hours later. Guys, ओमफ्राय दा जों रुमाव मोनफैफिनबाय आरोना जोंनि रुम खाथियावनो आरो नैबे ब्रह्मपुत्र ब्रिजआ मा खालामबाय थादों आरो रुमाव आरो दिनै सानसेया बेकार नालाय ओमफ्राय हाजोआवबो थांबाय ब्लगाबो मोजां जादों दहाय दा नै बाइक सलायना फैनानैनो गस्लाया रानजोबलांबाय आरोना ओमफ्राय नैयाव मा बिन्दास जायो आरोना फैनानै बरिया गरम बोथोर थाबाय थार नों ब्रह्मपुत्र दलं जिङाव आरोना गाहायाव बरिया बार नाङो मजा बिन्दास जायो आरोना मोना इयावनो टाइम पास खालामबाय थायो जों रुमाव मा खालामगोन मा मोना जाबाय थायो आरोना ओमफ्राय जों सासे मानसि दंमोनलै जोंखौ आलबार बुंलायबाय थायो फाग्ला मानसिया ओइ इसोरो गिना गियाबा दैमा गेजेराव मारै नाव फिसा लानानै ना हमो इसोरो इमान दै स्पिडआव बापरे ओइथिं मोनोसै नै लारि दैया बारिदोना तामान नाव हमदो इसोरो गिगोना गियाथाय जोंसो होननानै गिलायलायो इमान गोथौ दैयाव इमान नांगोन दै इसोरखो ओमफ्राय खानैसोआ माला बिन्दास बोगासिनो मालायनि लोंगासिनो